इउटान बिटिआर एकर्डआव सोर गेदेरमा दैदेनगिरिया इउटान लादोंमोन एनडिएफबिनि थांखिखौ बर'नि सोर आफादा थुख्रा थुख्रा खालायनाय आयेना एमेन्डमेन्ट जानो हायो गोदान आयेन लाबोनो हायो गोजाम आयेनफोरखौ गारजोबनानै बेखौ रिफर्म खालामनो हायो जोंनि डिमान्डआ बेनो जानांगोन जे बेवहाय दिनै एनडिएफबिनि क्लजनिल' बाथ्रा नङा हाइनेस नन हाइनेसनि बाथ्रा नङा जि एकर्डखौ दिनै गोरों मानसिफ्रा खालामनानै लाना फैबाय बे एकर्डआव बुंजासे दिनै गोरोन्थिजों दङ फोथायगोन ना खोनासंगोन ना जाय गेदेरमा दैदेनगिरिया बिटिआर एकर्ड समाव आं साइन होनो हाया होननानै इउटान लानायमोन एनडिएफबिनि थांखिखौ बर'नि सोर आफादा थुख्रा थुख्रा खालायनायमोन जोबथेसालियाव 9 बोसोर थाखांनायनि उनाव बर' माहारिनि राजा लामा सोमावसारनायाव ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनायाव सरकारि टेबोलफ्राव बाथ्रा बुंनायाव बाहागो लाबोदोंमोन सोर गेदेरमा दैदेनगिरिया आखायाव हाथियार लानानै सोमावसारोबा फासि होजायो जोबथेसालियाव दोनजायो गावथार जायो होननानै हाथियार हमग्रा आफादा मिथिखायो नाथाय इन्डियानि आयेनखौ इन्डियानि दैदेनगिरिफोरनि खोथाखौ खोनासंनानै फोथायनानै फैदोंमोन नाथाय जेरै इन्डियानि बुंनाय आयेन बायदि इन्डियानि आयेनखौ खोनासंनानै एक्स-एनडिएफबिनि जोहोलावफ्रा उदां जायासै एक्स-एनडिएफबिफोरनि केसा बायासै इन्डियानि माखासे गेदेरमा दैदेनगिरिफ्रा नंखाय सम सम टेबोलाव सावरायो होननानै एक्स-एनडिएफबिफोरनि दैदेनगिरिफ्रा दिनै गनायनो गोनां जाय गेदेरमा दैदेनगिरिया गावनि आगोमा समखौ 9 बोसोर जेल जानायनि उनाव हारिनि सोमावसारनायाव मालाबाबो फासयाखैमोन एनडिएफबिफ्रा मानो थाखाय दिनै थांखिनिफ्राय थुख्रा थुख्रा खालायजानाय बेखौ दिनैसिमबो दुखु मोननाय दं बर' माहारिनि गेजेराव बर'नि अबेबा आफादानो एनडिएफबिनि थांखिखौ थुख्रा थुख्रा खालायनानै जोबथेसालिनि बिर जोहोलावफ्रा उदां जायासै एक्स-एनडिएफबिफोरनि केसा उदां जायासै जायफोर हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय न'खरनि बिदा फंबाय हांमा सुरे सुरे दिनैसिमबो थानो गोनां जाबाय जाय गेदेरमा दैदेनगिरि गारबोनाय समाव गावनि गोसो गोरबोजों मा बुंनायमोन एसे खोनासंलांदो 9 बोसोर जेल जानायनि उनाव दिनैसिमबो थांखिनिफ्राय दोरोदाखै जातिनि हारिनि माहारिनि उदांस्रिनि दावहा होनो थै-थां 34 बोसोर सोमावसारदों जों मिथिखायो जे बेबायदि गिलु बालु मोनसे दावहायाव थाङोब्ला जों हमजाखागोन जों बुख्रुब जाखागोन जेलाव थानांगोन फासि बायदि फासि होजागोनबो जों गासैबो थासारिखौ बुजिनानै जों दावहा होबोदों जेल जानाया रिभलिउसनारिफोरनि थाखाय बेयो एंगारनो हाथावै मोनसे जाथाय जोंनि हारिनि गेजेराव बेबायदि थासारिनि गेजेराव दिनै जोंनि रायजो राजाफ्राबो बुख्रुब जागोन जेल जानांगोन गावथार जागोन बेखौ जों गासैबो थासारिखौ जों मिथिखानानै जों दावहायाव बारसोमदों मोनसेल' थांखि जे हारिया दिनै सोबख'जादों नासयजादों जों उदां जानांगौ बेबायदि मोनसे बाथ्रा लानानै बेखौ बिथा खालामनानै जों दिनै स्ट्रागल खालामदों मैयानि जिथुनाखि गुवाहाटी हाइकर्टनि मोनसे जि जाजमेन्ट जालांबाय एनडिएफबिनि फाउन्डार रनसाय नाब्ला दैमारि बिथाङा मोनसे लवार कर्टआव जिउ जोबजासिम जोबथेसालियाव साजा मोननानै दङमोन लवार कर्टनिफ्राय हायार कर्टआव मोजां जास्टिफिकेसन मोननो थाखाय गोबां दुखु खस्थ'जों हाइ कर्टआव केस गेलेहोबाय थानाय जादोंमोन हाइ कर्टआबो मैयानि समाव लवार कर्टआव जि जाजमेन्ट जाबाय बेखौनो दिनै आपहेल्ड खालामनानै बाहाल दोननानै आरोबाव जाबजीबन थानांगौ बेखौ दिनै कनफार्म खालामनानै होदों नंगौ जों नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड बे आफादा आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा मोनसे सांग्रां मोनसे आफादमोन जातिनि हारिनि माहारिनि उदांस्रिनि दावहा होनो थै-थां 34 बोसोर सोमावसारदों जों मिथिखायो जे बेबायदि गिलु बालु मोनसे दावहायाव थाङोब्ला जों हमजाखागोन
जों बुख्रुब जाखागोन, जेलाव थानांगोन, फासि बायदि फासि होजागोनबो। जों गासैबो थासारिखौ बुजिनानै जों दावहा होबोदों। जेल जानाया रिभलिउसनारिफोरनि थाखाय बेयो एंगारनो हाथावै मोनसे जाथाय। आंबो जेल जादों। आं 9 बोसोर जेल जादों। 5 बोसोर आं कमप्लिट जानानै 9 बोसोरनि उनाव आं ओंखारबोनो हादों। जों बेफोर गिलु बालु थासारिखौ मिथिखायो। जोंनि हारिनि गेजेराव बेबायदि थासारिनि गेजेराव दिनै जोंनि रायजो राजाफ्राबो बुख्रुब जागोन, जेल जानांगोन, गावथारजागोन। बेखौ जों गासैबो थासारिखौ जों मिथिखानानै जों दावहायाव बारसोमदों। मोनसेल' थांखि जे हारिया दिनै सोबख'जादों, नासयजादों, जों उदां जानांगौ। बेबायदि मोनसे बाथ्रा लानानै बेखौ बिथा खालामनानै जों दिनै स्ट्रागल खालामदों। दा बाथ्राया जाबाय मा, जोंनि बे 34 बोसोर सोमावसारनायनि उनाव दाखालि बावै 2020 सननि जानुवारि 27 थारिखआव मोनसे बर'नि थामथि गोरोबथा जानानै थांबाय। बे थामथि गोरोबथायाव जोंनि फाउन्डार एनडिपिनि फाउन्डार रनसायग्रा नाब्ला दैमारिया जेलावनो दंबाय थायो। बिथांखौ जेलनिफ्राय लानानै थांनानै सिगनेसार होबाय। जों मोनब्रैबो फेक्सना दिनै ज' जानानै जोङो सहिखौ होबोदों। सुक्तिया जाबाय। सुक्ति जानायनि उनाव सासे सुक्तिकारिया आरोबाव जेलाव थांनायासो मोनसे गिदिर मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जानानै थादों। दा जेलाव मानो थांफिनाखै जोंनि फाउन्डार एनडिपि, जाय जना सिगनेसार होबोबाय। सासे कनभिक्टेड, बियो लाइफ सेन्टेन्स मोननानै दिनै जेलावनो दंबाय थायो, खुनु आयेनावनो गैया। बेखौ जेलनिफ्राय दिहुननाय मिन्स आरो जेलाव दिहुननानै मोनसे पलिटिकेल बेबायदि मोनसे एग्रिमेन्ट बा एकर्डआव सहि होबोबाय। बिनि ओंथियानो बेनो जे बेहा दाय गैया, दाय गैला। बिनि थाखायसो दिनै जेलनिफ्राय दिहुननानै लानो थांनो हादों। दा बेबायदि खालामनो हायोब्ला एकर्डआ जोबनायनि उनाव बिथांखौ दिनै उदां अख्राङाव फैनानै रायजो राजाफोरजों दिनै जातिनि, हारिनि आरो दिनै बे एकर्डनि सोमोन्दै खामानि मावनो हानाय मोनसे थासारि सृष्टि खालामनांगौ। दिनै बियो मानो जायासै? बेखौ सोर खालामदों? जा कुइसन फैबाय दिनैनि तारिखाव। एनडिपिआ एकर्डनि उनाव जोङो ज' जानायनि मोनसे परिबेस जों सृष्टि खालामदोंमोन। रनसायग्रा नाब्ला दैमारिनि इनिसिएटिभआव जोङो थारैनो मोनब्रैबो आफादनि दैदेनगिरिफ्रा ज' जाबाय। बेवहाय गबिन्दआबो दिनै पार्ट। जों ज' जानो हादों। ज' जानानै जों मोनसे थांखि लादोंमोन जे जों दिनै एथ' बोसोर 34 बोसोर दिनै सोमावसारबाय। जोङो बे गोलाव बोसोर गिलु बालु बे दावहायाव जों गोबां समाव फिसा बिला जोंनि दाय मावदों। जों दिनै सोरखौबा दिनै जोबथा साजा होनो गोनां जादों, सोरखौबा रायदों, सोरखौबा बुख्रुबदों। बेबायदि मोनसे थासारि जोङो दिनै फिसा बिला बेबायदि दाय मावनायखौ आरो जोंनि जि थांखिमोन बेखौनो जों जाफुंहोनो हायाखिसै। जोंनि साननायखौ जोङो फुलफिल खालामनो हायासै। बेफोर गासै बाथ्राखौ लानानै जों रायजो राजाफोरखौ गासैखौबो लेंहरनानै मोनसे गिदिर कनभेनसन जों लिंथुमनो जों लाहार फाहार खालामगासिनो दं। 24 तारिख फेब्रुवारियाव जोंहा बे थिग थाक जाखाबायमोन। बेवहाय जोङो गासैबो एनडिपिनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरनि सिगाङाव जों मावनो लानाय खामानिखौ जाफुंहोनो हायै आरो जों दाय मावनाय खामानिफोरखौ जों निमाहा बिनायनि मोनसे माने जों
थांखि लानानै जों दङमोन। बेनि सिगां रन्जन दैमारिखौ बेलावसो लाना फैदोंमोन। बेलनि टार्मसा जोबैनि सिगां हयथ' आंनि माने बुंनाया भुल जायाखैब्ला हयथ' बेखौ 21 थारिखआव 24 थारिखआव कन्भेनसन 21 थारिखआव दिनै बिथांखौ जेलाव सोनानै दोनहैफिननाया मोनसे जोंखौ सोमखिखांहोदों। दा जों दिनै जोंजों जानां एकर्डखौबो दिनै नस्थ' खालामनायनि उनावबो जों दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव क्षमा बिनो बेबायदि सुबिदाखौबो दिनै होआखै। दिनै बेफोरबायदि जानायनि खारनानो जाबाय दिनै गोबाङानो बुंनो सानदों दिनै नाब्लाया हमजानाय बेयो जेलावनो दंखायोमोन। जेलाव बिथाङा बिसाराधीन दिनै हाइकर्टआव बिसाराधीन बियो बेखौ हगारगोनबा कर्टआसो हगारगोन बेयो जोंनि आखायाव गैया बेबायदि होननानै दिनै गोबां दानि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंनो हागौ। खिन्थु दिनै जों मिथियो सासे बे एकर्डनि उनाव जों एनडिएफबिनि दैदेनगिरि बा केडार्सफ्रा दिनै जेलाव दं। बिसोरनि गनाय गैया गासैबो पलिटिकेल मोनसे गिदिर जेंनाखौ दिनै बोस्रांनायनि जि मोनसे रेसपन्सिबिलिटिखौ बियार खालामग्रा दैदेनगिरि बेखौ दिनै सहि होखांनायनि उनाव लानानै थांफिनदों। बेफोरो जेलाव थांफिननाय आरिनायफ्रा दिनै पलिटिकेल। दिनै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा जायफोर माने क्लेम खालामदों बिटिआर एकर्डखौ जोंनो खालामबाय जों देरहाबाय बेनो बिटिआरानो सबसे गोजौसिन बेनो देरसिन बेनो रायजो बायदिखा होननानै बुंग्रा बिथांमोन दैदेनगिरिफ्रा दिनै जोंनि एनडिएफबिनि ज' जानाय बेखौ दिनै गिलु बालु थोर गिदोंमोन आरो एनडिएफबिआ बेखौ खालामोब्ला पलिटिकेलि जोंहा खहा जागोन जों सरकाराव फैनाय नङा जों जेबो खालामनो हानाय नङा बेबादि मोनसे दिनै कनस्पिरेसिनि थाखायनो फाउन्डार प्रेसिडेन्ट दिनै रनसायग्रा नाब्ला दैमारिया जेलाव थांफिननो गोनां जादों। बेयो रोखा बेखौ रावबो डिनाय खालामनो हाया। बे पलिटिकेलाइज बे माने पलिटिकेल माने बेहाय कनस्पिरेसि जानानै दङ आरो भारत आसाम सरकाराबो मोनसे गिनाय दङ। 2008आव जि गिलु बालु मोनसे बम बेरदों बे बम बेरनायनि दायनिगिरिखौ दिनै रन्जन दैमारिखौनो बिथांमोना दाय होदों आरो दिनै बेबायदि सुबुंखौ दिनै उदां बा दिनै हगारना लायोबा आसामनि पलिटिकेल सिटुएसनाबो दिनै क्राइसिसआव फैगोन। बेबायदि खारननि थाखायनो दिनै बिथांखौ दिनै जेलाव हरफिनदों आरो दिनै आसाम सरकारनि मानाव गेदेर CM हिमन्त बिश्व शर्मानि जि साननाय दिनै जोंनि दानि बिटिसिनि दैदेनगिरिफोरनि जि साननाय बे मोनसे कनस्पिरेसियाव बिथांमोना गोरोबनो हानायनि थाखायनो बेबायदि मोनसे सिटुएसना जादों। दा बाथ्राया जाबाय मा जों मिथिथारदों जे दिनै बिथांमोना गोबां समाव बुंदों जे एनडिएफबिनि जेंनाफोरखौ बोस्रांनांगौ दिनै केसफोरखौ बोस्रांनांगौ होननानै बुंदों। दिनै जेलाव दङ जेलनिफ्राय दिनै एनडिएफबिनि लिडारफोरखौ दिहुनना लाना फैनांगौ जों खामानिखौ मावबाय थादों होननानै बुंदों। खिन्थु जों दिनै मिथियो जे एनडिएफबिनि मोनसेबो खामानिखौ दानि सोलिबाय थानाय सरकारा मावाखै। जों दाख्लैबावै माने दिल्लीयाव थांदों बांद्राय प्रेसार मोननानै दिनै एनडिएफबिनि 3-4 मानसिफोरखौ बोखांनानै दिल्लीयाव लानानै थांदों। बे समावसो दिनै बिथांमोना गोदानै मोनसे एनडिएफबिनि जेंनाखौ बोस्रांनायनि बाथ्रा रायलायहैदों। दा बे बोस्रांनानै रायलायनाय समाव बे जि बिथांमोना जे फिथाइ मोनबोदों बे फिथाइयाथ' रिजाल्टआथ' मोजां नङा। दिनै बेवहाय थांनानै एनडिएफबिनि जेंना बोस्रांनायनि खुनु मोनसे परिबेस बा दिनै बुङाखै। जेलनिफ्राय दिहुननायनि बाथ्रा
एनडिपिनि क्लजफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि बाथ्रा बेफोर मोनसेबो दिनै माने बिटिसि गभर्नमेन्टआ खालामाखै बे जोंनि थाखाय एनडिपिनि थाखाय दुखुनांथाव दिनै सोंखारिजाथाव जानानै थादों जोङो एनडिपिआसो दिनै शान्तिनि सुक्तिखौ खालामदों शान्ति सुक्ति खालामखांनायनि उनाव पलिटिकेल इन्टारलिकुटर सासेया 15 बोसोर सावरायनानै बिथाङा बे 15 बोसोरा एनडिपिजोंनो सावरायदोंमोन दिल्लीयाव थांनानै मोनसे फाइनेल सेफ बर'फोरनि थाखाय मोनसे मोजां एकर्ड खालामहोनो दिनै बिथाङा नाजाफुबाय थानाय समावनो दिल्लीयाव सानैसो आइबिफ्रा दिनै बेबायदि मोनसे इनिशिएटिभखौ दिनै बिथांमोना लानानै थांबाय बिथांमोना जोंखौ बारे बारे फन खालामदों जे बहा दङ फै रायलायनि जाबाय गोबां बाथ्रा रायलायनांगौ नोंसोरनि इसुनि सायावनो रायलायनांगौ बाथ्रा दं होननानै जोंखौ बारे बारे लिंहरदोंमोनब्लाबो जों थाङाखैमोन जेब्ला जों दिल्लीयावनो दङमोन अब्लाबो दिनै आइबिआ लेंहरबाय थानायाव जों सानसेखालि थांबाय थाङोब्ला बिथांमोना स्पष्ट भाबै बुंबाय जे एकर्डआ जोंजों एकर्डआ जोंसो खालामनांसिगौ भारत सरकारा जोंनो बेबायदि बिबान होना दोनबाय नोंसोरनि इसुफोरनि सोमोन्दै नोंसोरनि दाबि दावानि सोमोन्दै जों रायलायनांसिगौ होनना बुंबाय अब्लासो मिथिबाय जे 27 तारिख जानुवारियाव बर' एकर्डआ जानोसै जों बिराद आसरित मोनबाय जि समाव जोङो दिनै এবি माथुर बिथांजों थांनानै माखासे बाथ्राफोर जायफोर बाथ्राफ्रा दिनै आरोबाव सोदेरनांगौ दङ थालांनाय माखासे एजेन्डाफोरखौ जों लानानै रायलायगासिनो दं এবি माथुर बिथांजों बेबादि समाव एकर्डआ जानोसै होननानै दावराव जानाया बिराद जोंखौ सोमोनांहोदों उनाव जोङो जेब्लानाखि आइबिजों रायलायो खेबनै खेबथाम रायलायनायनि उनाव जोङो बिबाय जे बे एकर्डआव बे एमओएसआव मा दं जोंनो हो जों सावरायनि जों नायनि दा बिथांमोना जोंनो होआखै बिथांमोना बारे बारे बुंबाय जे जोंनि मोनसे गिदिर डिमान्डआ जाबाय रायजोखौ दिनै डिनाय खालामबायब्ला एटलिस्ट एक्सटेनसना जानांगौ होननानै जों बारे बारे बुंदोंमोन दा जोङो मेम'रेन्डामबो होदों एकर्डआ जानुवारि 27 तारिखआव जासिगोन 21 बाय 24 तारिखसिमहालागै जों प्रेसार होदों जे कमिसन दायाबासिनो कमिसन दानानै टाइम थांहोआबासिनो एकर्डनि सिगां एक्सटेनसना जाग्रोनांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों बारे बारे जों बेखौ डिमान्ड खालामदों 22 तारिखआव जों दिनै बेखौ एमइसिनो मेम'रेन्डाम होदों अमित शाहनोबो होदों प्राइम मिनिस्टारनोबो होदों एकर्ड खालामहोग्रा एजेन्सिफोरनोबो जों होदों बेनिफ्राय जों बे मोनसे सावरायनायावनो जों बारे बारे बुंदों जे जोङो 34 बोसोर जि स्ट्रागल बेवहाय स्ट्रागलनि गेजेराव जोंनि एनडिपिफोरनि मोदोमाव केस दङ बे केसा जोङो नुबाय जे हाइनास आरो नन हाइनास खालामनानै बोखावनानै दोनदों जों बुंबाय जे जिहेतु एकर्डआ जासिगोन बे पलिटिकेल मोनसे एकर्ड बिनि उनाव जाहाथे जेंना जेंसि थानाङा खेबसे लागैनो एनडिपिनि केसफोरखौ बोखांनानै एमनेस्टि होजोबनांगौ होनना बुंबाय जेलाव थानाय लिडारफोरखौ लानानै फैजोबनांगौ होनना बुंबाय जों बारे बारे बुंबाय बेबायदि समसिमहालागै समावबो दिनै एकर्डआ जासिगोन होननानै हुलुस्थुल जाबाय थादों दिनै जों सम मोनैनि थाखाय आरो जोंनो सम होयैनि थाखाय एकर्डखौ जों एकर्डआव एमओएसआव मा दं बेखौ नायनो मोनैनि थाखायनो जोङो गोबां जेंनायाव गोलैदोंमोन अब्लाबो बे एकर्डआ जानानै थांबाय बे थिगानोमोन किन्तु एकर्ड जानायनि उनाव एमनेस्टिखौ होनांगौ बे बाथ्राखौ लानानै जों दिनैसिमबो सिसिबाय नांबाय थादों जों अमित शाहनो प्राइम मिनिस्टारनो मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनो जों मेम'रेन्डाम गांनै जों साबमिट खालामनानै दोनदों जेरैखि जाया जोंहा फोथायनाय दङ बेबायदि मोनसे पलिटिकेल जि मोनसे केस बेफोरखौ उइथड्र खालामनो हायैनि खुनु बाथ्रा गैया जोङो जेरैखि जाया दिनै
बिटिआर गभर्नमेन्ट बिटिसि गभर्नमेन्टनिफ्रायथ' माब्लाबाबो जेलाव थानाय मानसिफोरखौ हगारनांगौ बख'नायनि खामानि बिथांमोनाथ' मावखायाखै खिन्थु जों दिनै एनडिएफबिआ ज' जानानै बेखौ डिमान्ड खालामनांगोन आयेना एमेन्डमेन्ट जानो हायो गोदान आयेन लाबोनो हायो गोजाम आयेनफोरखौ गारजोबनानै बेखौ रिफर्म खालामनो हायो जोंनि डिमान्डआ बेनो जानांगोन जे बेवहाय दिनै एनडिएफबिनि क्लजनिल' बाथ्रा नङा हाइनेस नन हाइनेसनि बाथ्रा नङा जि एकर्डखौ दिनै गोरों मानसिफ्रा खालामनानै लाना फैबाय बे एकर्डआव बुंजासे दिनै गोरोन्थिजों दङ बेखौ इमप्लिमेन्ट खालाम होननानैबो बुंनो हाया जों दिनै इमप्लिमेन्ट खालामदो कमिसनखौ दादो होनबानो दिनै जोंनि गामिया 1200नि बारा दिनै ओंखारलांनोसै जोंनि एक्सटेनसना जागोन जाया एक्सटेनसन जानांगौ होननानै लिरनायानो गैया दा गतिके दिनै बियो मोनसे जोंखौ थगायनाय मोनसे एकर्ड जानानै थाबाय जोंहा लास्ट अपसन जों दिनै लानांगौ एनडिएफबिआ खौसेयै जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि इउनियन मिनिस्टार हायोब्ला प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमनांगौ आरो अमित शाहखौ लोगो हमनांगौ बिथांमोननि सिगाङाव जोंनि जेंनाफोरखौ खेबसे जुदि जों बुंनो हायोब्ला बे एकर्डआथ' एमेन्डेड मोनसे बिटिआर एकर्डआथ' एमेन्डेड नङा जोङो सोलाय सोल' खालामनो हायैनि जेबो बाथ्रायानो गैया बेनिखायनो जों सानदों एनडिएफबिआ खौसे जानानै जों दिल्लीयाव थांनांगौ लोगो हमनांगौ आरो बे सिटुएसनखौ बे खाबुखौ जोङो दिनै लागासिनो दं जिखुनु समावनो जों हम मिनिस्टारखौ लोगो हमगोन जोंनि जेंनाफोरखौ जों फेस खालामगोन बिनि उनावबो जुदि बिटिआर गभर्नमेन्टनि सकल बिटिआर गभर्नमेन्टनि दैदेनगिरिफ्रा जेबो मावाबा हम मिनिस्टाराबो जेबो खालामलाबा जों बेबायदि एकर्डखौ जोंनो बर'फोरनो गोनांथि गैया बेनिखायनो जों बेखौ डिनाउन्स खालामनो हायो जों बेखौ जुदि जेबो खालामना होला जोंनि क्लजेसफोरखौबो इमप्लिमेन्ट खालामला जोङो मोनसे थांखि लानो हायो बेखौ डेनाउन्स खालामनांगौ गोदानै मोनसे आन्दलन जानांगौ फ्रेश पलिटिकेल डायलगनि गेजेरजों आलादा रायजो सृष्टि जानांगौ बेखौसो जों दिनै डिमान्ड खालामनांगोन दा जियानो जायाथों मानो सासे जोंनि सिगनेटरिया दाबो जेलाव गवाखै हाइकर्टआव माने रिएपिल खालामनायनि उनावबो हाइकर्टआ दिनै बाहाल खालामबाय बेखौ लानानै जों दिनै दुखु मोनदों सारा बर'लेण्डआव बेसेबां बर' मानसिफोर दं दिनै दुखु मोनदों बिथांखौ दिहुननायनि दिनै खामानि मावनांगौ दल संगठनफ्रा ज' जानांगौ खौसे आवाज थिखांनांगौ नङाब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव सान्थिनि परिबेस जों नुनो मोना दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा सान्थि बुंबाय थायो मैयासो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरियाबो बुंदों सान्थि फैबायनो बबेखौ लानानै सान्थि फैखो मोनसेनि उनाव मोनसे नटिफिकेसन होयै गभर्नरा बिटिसिनिफ्राय नटिफिकेसन होयै जों लुबैयै गाज्रि नटिफिकेसना दिनै फैगासिनो दं जाबसिनगासिनो दं जाय नटिफिकेसननि गेजेरजों दिनै 16टा डिपार्टमेन्टआबो थांबाय माइन बायदि डिपार्टमेन्टखौ खुलिनानै फरेस्ट बै बाला अन्थाइफोरखौबो दिनै आसाम सरकारा लाना थांजोब्बाय रयेल्टिफोरखौ जों जेबो मोनला बे बिटिआर एकर्डनि सकल बिटिआर एकर्डनि गेजेरजों 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रिखौबो होनो हालाबा जोंनो बेबायदि एकर्डखौ मानो नांगौ दा मा खालामनो जों बे एकर्ड खालामनानै दा बेफोरबायदि दुखुनांथाव दिनै जानानै थाबाय बेनि थाखायनो दिनै गोदानै फ्रेश मोनसे आन्दलना जाफिननो गोनां जादों जोंबो दिनै आवाज होफिननो गोनां जादों जों दिनै बेबायदिनो जास्टिसनि थाखाय खामानि मावफिननो गोनां जादों जेरैखि जाया जोबसालियाव थानाय जोंनि केडारफ्रा गनांगौ दा जोंनि केसा रिभाइभ जादों सामन फैबाय थायो वारेन्ट फैबाय थायो बे बोरै जानो मोनखो बारे बुंदों जे माने एटलिस्ट डिले जानोबो हागौ कर्टनि बाथ्रा खिन्थु बेखिनि समाव वारेन्टथ' फैनांलामोन सामनथ' फैनांलामोन पुलिस थानायाव थांफिनबाय थानांदों जोंनि मानसिफ्रा कर्टआव थांफिनबाय थानांदों थाखा गैया मोनसे बाथ्रा दिनै कर्टआव सरकारनिफ्राय लिस्ट मोनसे हरदों
जे एथ' ना बे लिस्टआव थानाय केसफोरखौ उइथड्र खालामनांगौ रिकमेन्ड खालामना हरदों आसाम पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय कर्टआव सोंहैबा गैया बेनिफ्राय जों बेहाय नुदों बे लिस्टखौ जों नायबाय बिनायाव जों मोनबाय जे लिस्टआव नायबाय बेवहाय एनडिएफबिनि हार कर्टफोरनि सासेनिबो नाम गैया फिसा फिसा केसफोर दङ सोरबा सासे साब्रै साथाम साब्रैसोनि नामा थानो हागौ खिन्थु एनडिएफबिनि मोनसेबो केस उइथड्र जाया बेबायदि रिकमेन्ड बेबायदि मोनसे एकर्डजों गतिके जोंहा जेंना बारा फैबाय जों दुखु खस्थ'आव दङ एनडिएफबिया गोबाङानो दिनै जों माबा मोनसे मोननो थाखाय कर्टआव माबा मोनसे मोननायनि सुबिदा दंमोन बेखौ मोनैनि सिगां दिनै जोंनि सोद्रोमाफ्रा सासेनि उनाव सासे थैलांबाय थादों बिराद दुखुनांथाव बिराद माने गोरबोजों गाबखांनांगौनि मोनसे दिनै फारि सफैदों जों जेबो मोननाय नङा जेबो जानाय नङा दासिमबो केडारखौ एप्रुभ खालामाखै मोननांगौ मानसिफ्रा दिनै मोनजोब्बाय जि रेस्ट दा माने जोंनि केडारफोर दंबावो बिथांमोना बबे समाव मोनगोन बिथांमोननि लिस्टआ एप्रुभ जागोन ना जाया बेफोरनि जों बाथ्रा मिथिया दिनै एक्स ग्रेसियानि बाथ्रा दं जों बुंदों जे एक्स ग्रेसियाव जोंनि एनडिएफबिनि मानसिफ्रा मुंख्लं जादों दा गभर्नमेन्टनि मथेबाथ' जायफोर माने पुलिस आर्मिजों गावलायनानै थैदों बिसोर मोननाय नङा होनना बुंदों माने माबायावबो लिरनाय दङ मा होनना बुङो माइनसाव सरकारजों सावरायनाय माइनसावबो दङ जायफोर पुलिस आर्मिफ्रा पुलिस आर्मिजों गावलायनानै दिनै रुंसारि जादों बा मुंख्लं जालांदों बिथांमोना मानो मोना दा जोंनि दानि आथिखालनि सरकारनि दायित्व जों जेब्ला सोंदोंमोन एडिजिपिनाव मा टेस्टफोरनि खामानिखौ सोर मावदों बिटिआर गभर्नमेन्टआ मावदों होननानै बुंना हरबाय दा बिटिआर गभर्नमेन्टआ सोरनि नामखौ सोदों मा टेस्टआव जोंखौथ' मिथिया सोर मोनगोन सोर मोना बेखौथ' जों मिथिला दा दिनै बिथांमोना गावसोरनि गोसोबायदि खालामोब्ला बेवहायबो दिनै गोबां जेंना फैगोन गतिके जों दिनै बिराद माने गोनो गोथो आरो गोथौ मोनसे लैथोआव गब'नानै थानाय बायदि जादों बेबायदि सिटुएसनखौ दिनै बिथांमोना बुजिनांगौ बेबायदि सिटुएसना दिनै मोनसे समाव बांसिन गादबनायनि थाखाय नासयनायनि थाखाय मोनसे अर्गें जानानै ओंखारबोयोब्ला बेनि दायित्वखौ दिनै सोलिबाय थानाय बिटिसि सरकारनि दैदेनगिरिफोरा लानांगोन बेखौ जों दिनै नुदों थगाय थसि खालामनानै दिनै एनडिएफबिनि एनएलएफबिखौ लाना फैबाय बिथांमोननो दिनै जानो होनो हाया बिथांमोननो जानोबो होआ माइरं बिथांमोननो होनो गोसो गैया माबा मोनसे डनेसन होनो गोसो गैया दिनै रायलाया मुवा खुनु मोनसे फर्मेल सिजफायार खालामा मुवा दिनै बिथांमोनखौ दोनबाय थादों बेथ' साननो गोनां बाथ्रा बेनि थाखायनो जुदि गाबोन हाग्रायाव थांफिननांगौ जायोब्ला आरो थांफिननो मा माने दं जेबो आसाखौनो खालामनो हायाबा जेबोखौनो रायलायनायनि माने हाबाफारिखौनो जुदि लानो हायाबा नारसिननो हायाब्ला बेबायदि सरकारखौ माने बेबायदियै थाबाय थानानै मा लाब गतिके अनेक समाव जिखुनु समावनो दाथ' आन्दलनाबो जाफिनबाय गाबोन जुदि थांफिनोबा हाग्रायाव बिनि दायित्वखौ दिनै सोलिबाय थानाय आसाम सरकारानो जा सकल बिटिआर सरकारानो जा बिनि दायित्वखौ लानांगोन आं बेखिनिखौ दिनै